हेल' एभ्रिवान आंनि गोदान भिडिअ नोंथांमोन बयखौबो बरायनाय थाबाय। नै आङो दिनै बिराद गोबावनि उनावहाय इउनिभारसिटि थांदोंमोन नालाय सानबाय भिडिअ खालामसै होननानै नोंथांमोना नायलांबानो जाबाय दिनैनि भिडिअखौ। बिराद गोबावनि उनाव इउनिभारसिटि। दिनैनि भिडिअआ एसे गुसुंल' जाखागोन, नोंथांमोना नायजोबानो जाबाय स्किप खालामाजासिनो गुसुंल'खा अननानै बयबो नायलांदो। नै जोंहा बेवहाय फिथा जाहैग्रोबाय, गोबावनि उनाव फिथा जाबायना लामानि फिथाखौ बै दखाननियाव लामायाव फानोना बेखौ। गोबावनि उनाव मार्कशीट लांफैबाय जोंहा। बिबारा बारनानै दङ। उना दालायखौ लांनांसिगोनसो। खालि खालि जोबथार। एगजाम जोबजोब्बायना बेखायनो खालि खालि जोब। आयौ नै केन्टिना सोलायजोब्बायहाय। बाहेरावबो जाग्रा जालायलायबाय दां, नै साथा लोंलायखादों। औ जोंहाबो होफैनांगौमोन ना। फिल्डखौ जि मोजां क्लिन नुदोंना? जोंना डिपार्टमेन्टआ मोनबाय। आयौ जि मोजां नुबायहाय, साइजथार नै। मार्कशीटआ लाखांबाय जोंहा। दायो थांफिनसै, सिङाव भिडिअ खालामासै आङो। नै इउनिभारसिटि फैनानै बेवहाय हाबलाङाबा बोरै जालायखो, हाबफैबाय जोङो बेवहाय। बेसर बारि जाजोबनानै दं होननाय। आया बिथिं हाबनो मोना दांथ' जोङो, बैथिंसो थांनांगोन दां। बेजोंनो बैजों थांजायोना। थ' बैथिं थांसै होनबालाय। जानाय नङा। बेनि लामाया बैजोंसोमोन ना। फोथैजोब्बाय नै, बैथिंसो थांनांगोन जोङो। फैजानाय नङा दां। बेसर जाजोब्बाय नै। बेसर बारि। नै मालाय सिख्लाफ्रा फट' लागासिनो। दैया गिदिरसिन जागोन ना माखो हनै। प्लास्टिकआनो लाजाया हनै लेथ्रा। बथल गारला जोब्बाय। मबाइला थब गोलैनांगौ बाल। फैखाद' बेसर बारियावहाय। माखौहाय? नैबेखौनो खावनो नागिरबाय बहाय दे खावदो। माबायदि बिलाइ बिबाराबो? फट' लाखांबाय जोंहा। सासेया बिबार खावनो जमदों। जायखिजाया नों माखौ मोजां मोनो बेखौनो खादो। बिराद मानसिफोरबो दङ हनै। थांफिनसै जोंहा दायो। बेनोसै दिनैनि भिडिअआ। इउनिभारसिटि फैदोंमोन नालाय बेखायनो मेम'रिसनि ओरैनो ससे भिडिअ लाबाय मार्कशीट लांफैनायावहाय। बेसर बिबार। जोंहा बेयावबो लानोसैलाय थांनायनि थांनाय। थाल मारिगासिनो सासेया। ओइ बिसिबां बिबार खावखो नोङो? बेयावबो खावो बिबार सिखावसो बिथाङा। आं भिडिअखौ बेयावनो दोनथ'नोसै, नेक्स्ट भिडिअआव लोगो मोनगोन। बाय। अननानै आंनि भिडिअखौ लाइक, कमेन्ट, शेयार, साबस्क्राइब खालामना होबानो जाबाय।